आङो बे बाद्राबिल गामिनिनो बिसिडिसि भाइस चेयारमेन आरो दाखालि जे 16 तारिखनि घटना जे जोंनि 28 नं एल.ए.ज नि एम.एल.ए. सारनि जि सायाव एलिगेसन लाबोदों बिनि सायाव आङो खेंफोरथि होनो सानदों जे जोंनि नाम्बार 2 बाद्राबिल गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जोंनि जे प्राइमारिनि आफादगिरि बिथांखौ खावलायनाय बायदियै बिथाङा जोंनि एम.एल.ए. सारनिसिम थांनानै खावलायहैदोंमोन जे गामिनि माखासे अट'खौ लानानै दा बेयावहाय जोंनि एम.एल.ए. सारा बुंहरदों जे जिखुनु आङो माखासे खरस पटिफोरनि सायाव हरगोन जे बिनि सायाव थांनानै लाबोबाय बिथां जोंनि आफादगिरिया लाबोनानै बिनि सायाव जे बुंदों जोंनि एम.एल.ए. सारखौ जे 12,000 हरगोन बा 13,000 हरगोन नाथाय बियो आं जे बिथांमोननि बुंनायखौ आङो माखासे षड़यन्त्रनि सायावसो बुंदों सानो मानोना बे जेब्लानाखि जाथाय जादों अब्ला आंबो फैदों आंबो मोनसे जायगानिफ्राय थांनानै फैनायाव अब्ला आंबो बे गामिनि भाइस चेयारमेन जानानै आंबो आंनि आखाइजोंनो सार जोंनि 28 नं गसाइगाव एल.ए.सि. एम.एल.ए. सारा बिदि हरदोंब्ला आं थोआखैब्ला बिथांमोननो आङो 2,000सो हरदेरनोसै बे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंदोंमोन बिथांमोननिसिम बे सायावहाय जे जोंनि एम.एल.ए. सारा जे हरदोंमोन माखासे बे जे कालभार्ट बे कालभार्टनि खामानिया माखासे प्रसेसआव दंखासै बेबायदि सिस्टेमावबो दङ जास्ट जोंनि 28 नं गसाइगाव बिधान सभानि एम.एल.ए. सारा जे बे गामिजों बारनानै मोनसे जायगायाव इंलिश मिडियाम स्कुल दं बे स्कुलावहाय थांनो थाखाय जाहाथे सोलिनो औवानि दालां बानायनो जुनै हरनाय जादोंमोन दा बिथांमोना सानो जोङो आंबो बे जायगानिनो भाइस चेयारमेन हिसाबै माने जे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना जोंनि जे दा सोलिबाय थानाय सरकारनि एन्टि आं सानो आंनि बुंनाया एसेनोसै खोथाखौनो बुंनो लुबैदों दाखालि थांनाय 17 तारिख 16 तारिख साननि समाव जोंनि रायजो राजाया बे जोंनि न' सेरजों थांनाय मोनसे दै नाला दं मोनफ्रोमबो बोसोरफ्रामबो बे दै नालाया बायो आरो बे बायनायनि गेजेराव दिनैहाय जोङो गिदिर गोलावफोरनाव सोरबा सोरबि एफा एनै अनसुंथाइ बिहरनायाव 3,000 हरदोंमोन बे 3,000 हरनायनि गेजेरजों जोंनि रायजो राजा ज' जानानै मावदों आरो बे मावनायनि बेलायाव रायजो राजाफ्रा बे 3,000खौ फसायैयाव सोरनिफ्राय हरदोंमोन सोर हरामोन 3,000खौ दा एम.एल.ए. सारानो हरदोंमोन आरो एम.एल.ए. जोंनि सारानो हरदों माने ओरैनो गुना थुना बायनो होननानै हरदों आरो नोंसोरबो एसे जगाजग खालामनानै मावलायदों होननानै बेबायदि हरदों हरनायनि गेजेराव आं बेबायदि बुंदों दा बेबायदि बुंना जोंनि रायजो राजाया ज' जानानै मावबायबो मावनायनि गेजेरै जौयै फियै जायै लोङै दा बे उथ्रा उथ्रि जादों आरो बे उथ्रा उथ्रि जानायनि गेजेराव बे थाखाखौ रिटार्न हरनो मानोना आं अनेकबो बुजायदोंमोन मानियाखै दा बेबायदि मानिनि खेथ्रआवनो दा बे खोथायावहायनो फंसेयाव फंनै फंथाम जौ फेनानै नानान बाना बुंलांबाय बे बुंलांनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ जोङो दा नंखाय होननानैबो जों बुंनांगौ जाहैबाय माने जौ फेनायाथ' गाज्रि खोथा सैथो बाथ्राखौ बुङा बेनिखायनो आङो बे गामिनिनो गामि रैखागिरि जानानै आंनो बे जोंनि रायजो राजा गथ' गथायफोरनि बुंनाय रावखौ आं दिनै माने मा होनो बेखौ उइद्र' खालामफिननाय जाबाय आरो जाहाथे बे सारमोना जाहाथे गाज्रि मोना जाहाथे जोंनि बे मोननैनिबो दला जाहाथे जों मोजाङै मोजां अनलायनानै जेरैबायदि दं जों बेबायदिनो गोरोबनानै जाहाथे मावलांफिननो हायो आं बेखौनो जोंनि गोजौ लबिनि सारमोननि सिगाङाव खावलायफिनबाय दाखालि जौ लोङै ओंखाम जायो बुंनाय रावखौ जाहाथे सारमोना गाज्रि दामोनसै आं बे बुंफ्लांनाय रायजो राजा बुंफ्लांनायनि खोथाखौ लानानै आं दिनै नैबे इउटिउबारमोननि सिगाङावनो आं दिनै सिखार लाहरबाय जाहाथे बे भुलखौ क्षमा होयो थांनाय 16 जुलाइ मोनानि 7टा रिंगायाव मोनसे निउसखौ नुनानै जों बिनि सायाव खेंफोरथि होनो जों सानदों जोंनि जे आथिखालनि जिरन एम.एल.ए. सार बिथांनि सायाव मानगोनां 2 नं बाद्राबिल गामिनि थागिबि अनुरुद्र नार्जारि फंबाया जे जिबायदि जोंनि एम.एल.ए. नि सायावहाय बिबुंथि होदों बियो नंखाय नंगौ बिसास करि गासैबो रायजो राजायानो एसे अल गामिनि रायजो राजायानो जोंखौहाय पार्टिखौ नांगौ हिसाबै
लेंहरनायखाय आङो बे एरियानि आफादगिरि पार्टी इउपिपिएल प्राइमारि प्रेसिडेन्ट जानानै खावलायहरनायखाय आङो जोंनि एम.एल.ए. थानायखाय आङो जोंनि एम.एल.ए. सारखौहाय बिसिम लिंहरनानै लाबोदोंमोन। बै समाव एम.एल.ए. सारा नायफैदोंमोन आरो बेयो बुंलाङाखै जे कुनु डिमान्डनि बेवहाय खोथा गैया, जे गाव फैदों नायनांगौ दायित्व दं, नायनानै थांदों, गाव प्लेन एस्टिमेट खालामनानै थांदों। जेन' बियो जे बुंदों बेवहाय आङो एथ' हरगोन बिनि कुनु डिमान्डखौ बियो खालामलाङाखै। जायनि फलाव बे आङो नैबे अनुरुद्र फंबाया जाय बे समाव एम.एल.ए. फैनाय जोंनि जिरन सार फैनाय समाव बिथाङा बे खाथियावनो गैयामोन, माब्रै बे भाषणखौ होनो हाखो? जेरै गावनो स्पष्ट बुंनानै लादों, आं जे निउसखौ नायदोंमोन बे निउसावहाय आङो बेखौहाय नुदों, बे गावनो गैया होननानै लादों। दिनै बे खोथाखौ बियो बेबायदि भाषण होनायखौ आं आफादगिरि जानानै माने दुखु मोननाय फोरमायदों। आरो बे मोनसे खोथाखौ होनदों, बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो, बे लामाया बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो। अब्ला 17 बोसोर एबा बै समावहाय बायबाय थानाय समावहाय मोजां मानो मावनानै लायाखै? जोङो बेखौहाय दुखु मोननाय फोरमायदों। एभ्रिथिं एभ्रिवेयार जोंनि जिरन सारा जेरावबो माबाफोर बिपद आफद जादोंब्लाबो बिथाङा खुद गावनो फैनानै नायफैयो। पार्टीनिफ्राय जास्ट एसेल' इंगितमेन्ट नांगौ, बिनि सायावहाय गाज्रि रोखोमै बार सुनानै होनानैहाय बेखौ फानसावनाया जोंनि थाखाय बहुद